যতনো সানজা কাহাম তিনি जों Killa Bagma চিনি खुंनाय दङ खेला दुला फायनाय दङ स्पर्ट एक्टिभिटिस दाय दावजा खुंनाय दङ स्पर्ट अर्गानाइजेशन दङ जों दिनै फार्स्ट डे जों 28 टीम न जार्सी डे फुटबल पार्टनारि बागै कायसा जिकन डे प्रोग्राम खायलायखा जों प्रोग्राम खायमांगा फायदक जों र जों ब्लॉक नि प्रेसिडेंट दङ TTAADC YDF ते Tripura मोथा ते जोंनि जोनाल नि चेयरमैन दङ ते जतो YDF नि अरक स्पेशली और जगह कबकजाखा YDF नि चा जगमा बायदि ताने के जोंनि खुंनाय रनो ताबो बेटार अपॉर्चुनिटी रनानि बागै जोंनि YDF रो ब्लाय साखा दङ जोंनि Killa सेव जों जतन साइमानो स्पेशली स्पोर्ट बायसिनि जाव खेला बायसिनि जाव हानबां जों खेला खुंनाय रनो स्पोर्ट एक्टिविटीज बाय गोदानजा रनो जों बरनो एनकारेज रनानि बागै सपोर्ट खायनानि बागै जों दिनै जत 28 टा टीम नि बरनो जों जार्सी डे फुटबल पार्क लायखा नेक्स्ट फेज हो जों जे बाद बाकी जोंनि Killa आमसायनि जे अर्गानाइजेशन दंनाय स्पोर्ट नि अर्गानाइजेशन दंनाय बरनो जों दे नानाय बाक्सा नाजा बरनो जों हायनो हाय गोसखांगो जों जार्सी डे फुटबल होनाय जोंनि नाहाव नमनो जतन साइमानो ताबो जुगो स्पोर्ट बायबो इंडिविजुअली कैरियर सनायमानो स्पेशली फुटबल वॉलीबॉल नि क्रिकेट इंडिया उनके तो क्रिकेट उते गुकाम हायपन सिनि आम थायो आसो फेसिलिटी मॉडर्न फेसिलिटी करैनि बागै क्रिकेट थनाय रं के जों आसो सुबिदा मामानि दंजाया के लाइक एक्सपेंसिव खेला आनि बां बनो जों आसो सपोर्ट खायमिया याबा जों फुटबल न के जों ताबो जे सुगमानि सिनि आम थायो जतन फुटबल के जों साजाबा जों बरनो टेबी एक्टिविटीज बारे रथुं बरक टेबी थुंथुं बरक टेबी साखा थुं हायनै जों दिनै प्रोग्राम नि प्रेसिडेंट बरनो किसा पावबो साइखना रखा दै जाथि रगो पालायखा फाइनान्शियल बुस्तु माहाय टेबी जोंनि थुंनाय रनो सपोर्ट खायनानि बागै साखथारनाय हामबाय।